हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ फरायनाय थाबाय ओमफ्राय आं दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों खांख्राइ संनाय खांख्राइजोंथ' नङा खांख्राइ गोजा माने खांख्राइ सरनाय होनो आरोना बेखौ माने आङो बेयावसो मोनजाफैफेरदों फार्स्ट टाइम न'आवथ' मोनजायाखैमोन न'आव मैथाजों जानाय मोनजादों ओमफ्राय बाथोनबो मोनजादों बिदि मोनजाफेराखैमोन आं बेयावसो मोनजादों ओमफ्राय दा जोङो बेखौनो जानो नागिरदों मालाबा जायो ओमफ्राय नायलांदो नोंथांमोनहा मारै ओमफ्राय गासिबो रेडि जाखाजोब्बाय सामब्राम फानलु ओमफ्राय सामब्राम गुफुरजों हाइजें देनाय ओमफ्राय खांख्राइया नैबेनो ओमफ्राय जुदि खांख्राइखौहाय मारै देनानै मारै सरो मिथियाबा आं भिडिअ बानायखादों दहाय बेलासिनि नोंथांमोना नायलांदो बिराद खस्थ' होननाय बायदिना आरो माने संनायाव जेसे टाइम लायो बिनि बांसिन बेखौ सायनायाव देनायाव सरनायाव टाइम लासिनो बायदि मोन्दों आरो आं नुनानै ओमफ्राय बिदिनो सायनानै माबानानै नायलांबाय थादोल' नोंथांमोनहा होनबानो मिथिगोन आरो सोरबाथ' मिथिखायोबो जानांगौ नायलांबाय थाबानो जाबाय आंथ' खांख्राइखौनो दिनैसिम दांफेरनायानो जायाखै माने खांख्राइफोरखौथ' आरो ओरैनो मोनबायबो थाखाया जाबाय थानायबो जाखाया नालाय ओंखायनो दांनाय जाफेराखै आरोना आङो ओमफ्राय संनाया संफेरबाय खिन्थु दांनाय जाफेराखै आरो आं ओमफ्राय जोंहाबो दा नै आइयानो सायदों माने ओंखाम जाखांनानै अखाबो हानो हागौ होननानै बोथोरा थिग गैयाना हाहांहां जाखादोंमोन नालाय ओंखायनो सायखाना माखाना दोनसै होननानै आइया सायखादों आरो ओंखाम जाखांनानै नै दा बेलासियाव आखाइजोंनो जि आराम बोखावनो हाखायो नै माने जेबो माबा नांलाया आरो एकदम बोरैबा माबा खानानै थानाय बायदि बोरैबा एकदम आं बिराद मोजां नुदों आरो ना आखाइजोंनो ओरै माबाबानो गावो आरामनो बिराद मालाय सायनायखौथ' मोजां नुखायो गाव खालामबासो एसे माबा जायो आंथ' खालामफेराखै दाबागाव खालामबा जाया रोङा मोनलायलायगोन आरो जानाय मोनलायलायनाय नङा गैलायानो नै सायखांबायानो एबार देसिगोन मोनसे दंबावो बेल'सै खोमा दाबुखौबो होफालायबावबायसो नै दाबुखौबो देना नादो दाबुखौ बेखौबो देनो र' देनानै बहा थांदों नुवाखै
जि गोथि गोला सेबखाबाय नै आइया एकदमबारे गारथारासै एसेबो। दा दै होयै होयै सेबनाय जाखाबाय नालाय दा संनायाव बारा दै होनांला माने होआबाबो जासिगोन आरो बेखौथ' लाव लाव जाखाया ओरैनो माबा दैखौ रानहोजोबनानै ओमफ्राय एसे टमेट' चाटनिफोर बायदि बेबायदिसो जायो आरोना। ओमफ्राय आंहा बारा जानो हानो नागिरा माने बिराद मिलौवो आंगायो आङो एसे जाबानो आं एसेल' जानो हायो। जोंनिथिं माने खांख्राइखौ जाबाथाय बांसिन बिदि जायो आरोना। ओमफ्राय ओरैनोबो बेलेगबो जायो जानाया, थेवबो खम आरोना आंनि नुनायाव मिथिनायाव दा माने बांसिन बिदि जानाय मोनो आरो आं। जोंहा जाबाबो बांसिन बिदिखौनो जानो माबायो माथो। दाबुखौबो देदोंमोन नै ओमफ्राय मारैबा गोसोम सोम नुनानै होला होननानै दोनफिनबाय। मारैबा गोसोम नुदों। ओमफ्राय देखांबायानो सरखांबायबो जाजोब्बाय नै बिदि जाबाय आरो ओमफ्राय दा सामब्रामखौ बिराद मोजाङै रबहोखानांगोन खेबसेनो माने बेखौथ' खांख्राइखौ जेबो एवनांला मानांला नालाय डाइरेक्ट दै होनाय बायदि हरनांसिगौल' नालाय ओंखायनो सामब्रामखौ मोजाङै रबहोनोसै ओमफ्राय डाइरेक्ट खांख्राइ बे दैखौ हरबानो जाबाय आरो। नङाबा सामब्रामा गोथां गोथां थाबा मारैबा नुगोन। राननायजों जाहैसिगोन आरो दैयाव एसे दै गलायना होनसां जासिगोन ना? Finally, जोंना ओंख्रि मोनबाय होनबालाय। आंगायनो बिरादनो आंगायनो मोनो मानोथाय आंगायनाय मोनो आं बिरादनो आं बारा जानो हानो नागिरा। जाबायना रानहोबावनो? ओमफ्राय नै आंना ओंख्रियाथ' मोनबायानो, सोरबाफोर जाफेराखैबा जानायदो। ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै, जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअआव लोगो हमसिगोन, बाय बाय।